जों दिनैसि तै 18टा माहाखै 20टा माहाखै जोंनि बोराइ दं 12,000 छात्र उपकार रोंनाय जों सुबिदा मोनो आसा जों सामान गाहाम खालायदों दाखौ बोगोराव दिनै एडिसि दाबक दिनै जों बिधान सभा पास खायखा आं कक नारखानाव नायनो दिखांनायफ्रा कक साखा दिनै एडिसि दाबक गोबां पावार मासिनाय आसामाव जों मांग्राला एडिसि दाबक जों तमानि प्राइमारि स्कुल अब जों हाई स्कुल क्लक सिनाय अ स्कुलनि हाई स्कुल अब एडिसि आवग्लाय थांसिनाय मंगेबारि हाई स्कुल एडिसि आवग्लाय थांसिनाय तब एडिसि जों कलेज इउनिभार्सिटी जों खुलक मानो अब जों आइन पास का दङ जों डिपार्टमेन्ट तब बां थांसिनाय दिल्ली स्टेट दत्तरं सिनाय तब तो बुझ तमार एडिसि ओ मात्र 15टा 16टा तमार 16टा डिपार्टमेंट बनि बोल तब 42 तंग थांसिनाय जिमान का हमया देबा अब हाय खाय जों सामान खाय दङ दिनै एमडीसी मेम्बर डिस्ट्रिक्ट काउन्सिल दिनै मेडाम गीता बातामानि तब दिन बुझ तमानि 28टा दङ दिनै बाताव तै दुइजन के गभर्नर सिलेक्ट खायो 30टा तमानि सीट तमानि 30 तब तै 20टा बारे गई 50टा उनाय अबसाबो खायखा कि ब्रह्मथा खायखा जों नाय दं दाखौ बोखराव दिनै विकास कक सायथांगा दिनै याव सरकार दङ स्टेट गभर्नमेंट ते 2 बছर दङ दिनै तैबो जों दंनाय दिल्लीआव दङ जों सरकार अ तिब्रान मथा नेता दङ मासा फनो जों दिल्ली आश्रय होयो दाखौ बोखराव जों सायमानो दिनै मुख्यमंत्री बेलाय बरक गाहाम जों खबर माखा आंनोबो नुगौ जों मा सानाय थ्राय दाखौ बोखराव जों खोनाखा अ मथानि बरार नेतारक बिसिं बिजेपि नेता मालाय दङ आरएसएस नुहते बरक बिसिं मालाय रांल तबगो जों फुसखाय दं दाखौ बोखराव हने एकटा दुइटागो दिनै मुख्यमंत्री बिप्लब देबनाव थांगौ बर कक सालायगौ दिनै डेपुटी सीएम जिष्णुनाव थांगौ थाङो ना थां हरदिपति बर' थां बर कक सालायगौ ताम चापलाय ताम कक सा नों तो आलादा पार्टी नों तो बिरोधी से सीएम तो थांया सीएम नेतारक कुनो दिन बर थांया जों सीएम नागौ बगानके बर कक खेना मिटिंआव थांगौ कांग्रेस नेतारक थारे थांसि सीएम नागौ जिष्णु तो कतन नागौ और मथानि नेतारक हंखाय खदि बरदेबर थाङै कक सालायगौ तार माने ओरैनो बुझि दाखौ बोखराव यांखे मथारक बाथों बालायो दिनै मुङा सिया बरने दाम खाय दं खबर सायमैया आं न गांगोन आं सायमानो अमाय खायगै जे बरक कुबुइखे सामान खालाया बुने थकेनाय दादाल थानाय आबरनो शुद्ध जनगणिया ईश्वर बिदर खायनाय आं कमा कक सानि आं सालिया जरा करै आनि मेफ्रां कक रैखा इंटरभिउ रैखानो नायनाय दे यूट्यूब नायनो तिनि खरां आं कक साका आरो गन्दां कक साका आं चेष्टा खालायगासिनो बर' बुदनानै बागै आबलाय कठिननि ब्यापार नों पलिटिक्स अंखा खांखोलाय नोंनि शत्रु बांनाय नोंनि बन्धु बांनाय आबनो पलिटिक्स ब साइड अंखा जों एनजिअ नि साइड दं एनजिअ जों पलिटिक्स खालाया जों एनजिअ सि एनजिअ को सामगानाय गाहाम कक ताबोखायनो पलिटिक्स फायखा बुधबा जाखा नों साधारन बरक जों बाहायनो बरक बरामखे सामासे बहरा सामासे जेबा पलिटिक्स फाय हाबाय खांखाय मसदरि समान पलिटिकल फिल हंखाय केबो कदर करै केबो चिकन करै जदर समान निने कायसेनो वोट आने कायसेनो वोट दिन नरेंद्र मोदी दिन कायसेनो वोट दिन विप्लव बाबू कायसेनो वोट आने कायसेनो वोट दिन कायसेनो वोट अजद समानताखौ बोखरो बनि बागै जों वानसागौ अ दफा जातिनो गाहाम खालायगै
सठिक लामाखौ जों थांनो बागै जोंनि काका एनसि देबबर्मा बुस्थु अभिज्ञ बरक कर्मचारी दिनै हाई क्लास अफिसार्स सारा दुनिया बो गुरिखा बो साइमानो सुइना गोरों कक गोरों आइन गोरों बर ताबक बो थानो बर बर सिदाय दङ आसो अभिज्ञ बरक दिनै दांनानै हयতো बो फाइब्रबो बुसु बरि बयसिका बुसु ज्ञानी गुनि बरक ताबो खाय ती बर मासा मुसु बर बेंगाइगो आनो बेंगाइगो ये बर तो बखा बखा रगै हानो हामजांनाय दफना हामजांनाय साला सालनैया 30-40 बছর बद फरबक सामखाय दङ आबो थिंताबो बेंगाइ सिनाय हामे हिसिनाय बनि बागै तिनि ताखौ बुखरक दरो साइ मानो तिनि जरा बलाय कम दरो जत्तनो बुखा ग्राख के तंगनि हायनि चंग मारे जों जों कप्लाय नाय जों जत्र गाहाम के साइ मानो जों सारा तिब्रा खबर नाय दङ तिनि सीएम खबर नाय दङ जों जत्तनो 28 जों पास नाय ताखौ बुखरक तिनि ओ सरकार दङ नों जखन हिंदी बरिबाग ताखौ बुखरक न कोनो तावाना दि सारा तिब्रा जों बर साइ मानो हायनो बाखे बाथ रायरक बुत क्रिरक सिरा सिगला रहायनो होखौ उंलायो किन्तु जे बुद्धिजीवी कर्मचारी गभीर के चिंता खालायनाय अबरमलाय बर वान सौदों ताखौ बुखरक साबो कुबिके सामंखलाय साबो साका साका सामंखलाय आबो नुगदांनाय ताखौ बुखरक आं साइथांगा